एनाउन्स खालामनोल'सो बाखि दं। औ औ। नोंथाङा गिबि माने बिजाथि हिसाबै बुंदों, अब्ला नोंथाङा देरहानाय। आं बिराद गोजोनदों। नोंथां बुंनाय बायदि माथ्र दिक्लार होनोल' बाखि, खिन्थु काउन्टिंआ जोबजोब्बाय आरो जों साननाय मथेब्ला दा फ्राय 84,000 जों भट मोननो हादों आरो 84,000 जायोब्ला खमावबो 50 प्लास जों डिफारेन्सआव देरहानो थांगासिनो दं आरो जों बेखौनो आसा खालामदोंमोन, बेनि बांसिनबो आसा खालामबावदोंमोन। नाथाय अब्लाबो किसुमान दोलोआ किसुमान नंखाय खोथा बुंनानै बहुद भट लांबाय, जायनि जाहोनाव जोंनि भटआ एसे खमायदों। आरो थ' आं बिराद गोजोनदों। आंनि थार्ड टाइम बे मोनसे इलेकसन, बे थार्ड टाइम बिसायख'थियावबो जे आङो आंनि माबानाय बेब'दाना जे डिफारेन्सा जे बारायबोदों, बिराद गोजोनथाव खोथा। आरो बिनि थाखाय आङो माजबादनि रायजो राजा, जोंनि जेसेबां माने जोंनि इन्टेलेक्सुयेल जेसेबां दं लाइमोनफोर, आं बिथांमोनखौ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिगोन जे एबारबो जे आंनि सायाव एसेबां फोथायनाय लाखिनानै माने आंखौ जे जिबायदि बोर सारस्रिबाय, बिनि थाखाय आङो माजबादनि गासैबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर দাদা बावबाय। কি ক'ব এই गुबुन रायजोनि আপুনি राजखान्थि যিহেতু বিজয় হৈ ওলাই আহিছে, কি ক'ব এই মুহূৰ্তত? गुबुन रायजोनि राजखान्थि हान्जा हिसाबै नोंथांजों जुजिनो थाखाय फैदोंमोन। औ। JMM आथ' एसेबां भट मोननाङामोन, नाथाय बिथांमोना बेवहाय नंखाय खोथा बुंनानै रायजो राजाखौ इमसनेल खालामदों। माने नङाबाथ' एसेबांबो भट मोनामोन। जोंहा इलेकसन गेलेनायाव बुंनांगौ बाथ्रा गैया, खिन्थु नंखाय खोथा बुंनायलाय जोंहा दायथ' थायो रायजो राजाखौ। जिहेथु आं देरहाब्ला आंनो नायनांगोन, बे हिसाबै आं रायजो राजाखौ गोबां बुजायदोंमोन, खिन्थु अब्लाबो बुजिस्लाबाखिसै, जायनि जाउनाव गोबां भटआ बिथांमोनावबो थांबाय। आरो बेहाय इसेबां भट थांद्रायामोनब्ला आंनि आरो मोननांगौ भटआ बारायबावगौमोन। आरो मन्थ्रिनि बेलायावथ' देग्लायबो गोसोआवथ' आसा दं, मानो होनब्ला थांनाय बाराव आंनो 4 दाननि थाखाय बा 5 दाननि थाखाय मन्थ्रि होबाय आरो बे आंनि थाखाय बुंनो थांब्ला बिराद गिदिर मोनसे सुजुग। आं बेवहायनो जथेस्थ' सोलोंनो हाबाय, खिन्थु समाया खमखाय आं बांद्राय मावजोबनो हायाखै। एबार सुजुग मोनोबा आंहा माने गोसोआव फोथायनाय दङ आरोबाव साबसिनै आं खामानि मावनो हागोन होननानै। आरो माजबाद बाखि रायजोखौथ' आं बुंखादों, रोजा रोजा साबायखर बावदों आं बिथांमोनखौ, मानो होनोब्ला आंखौ खनसे नङा खननै नङा खनथाम अनबाय माजबादनि रायजो राजाफ्रा, आरो ओरैबायदि अनदों, अननायनि हारा बांनायनिफ्राय बांबोसिनदोंसो। थ' आं बिनिफ्रायनो आंनि दायथ'आ बारायदों, आं बेखौ फोथायना लादों। ओंखायनो एबारनि खेबाव आङो माजबादनि रायजो राजाखौ थांनाय 10 बोसोराव जेरैबायदि आं नायबाय, साबसिनै नायनो गासिबो दिगाव जौगाखांनो थाखाय आं गोबां नाजाबावगोन। जेरै हागौ माजबाद समस्थिखौ जौगाहोनानै आसामनि गुबुन गुबुन समस्थि जौगाखांनाय समस्थिफोरजों समानै लांफानो आं नाजागोन। आरो 50,000निबो बांसिन जि भट मोननानै दिनै देरहासार जादों, बिराद गोजोनदों। आं होनखाबायना, माने थामथि इलेकसनाव जे आंनिया बारायबावदों, बिराद गोजोनथाव आरो आं बिराद गोजोनदों। आरो नोंथांनिनो हानजानि सासे बिजाथि बिथाङाबो मन्थ्रि मोननो थाखाय हास्थायदों, रिहन दैमारि। ना बेथ' बयबो नाजाखागोन, बेथ' उननि खोथा जाहैबाय। बेहाय हाइ कामान्ड दं, हाइ कामान्डआ जायनो होगोन बेखौनो जों मानिनांगोन। बेवहाय नों आं लुबैनानैथ' जेबो जाला, हाइ कामान्डआ जेरैबायदि होगोन आरो हाइ कामान्डआ जेखौ होनगोन जों बेखौनो मानिनांगोन। आंल' नङा, गुबुनाबो बयबो जों मानिनांगोन। आरो पार्टिया हाइ कामान्डनि मथे सोलियो।